खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बयखौबो बरायनाय जाबाय जोंनि YouTube चेनेलाव। बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बे आइकनखौ नोंथांमोना गोबारैनो थुलांनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअस हगारनायफोरखौ सिगांसिन आपडेट मोनो। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। सोरांबायसो, जा मोजां मोजां सिमां नुनायफ्राव सिरिसो मोनगारबाय। सुरज मामायाबो सिखारथारबाय नालायब्रा। मासे समायना समायना सिख्लाफोर, समायना समायना बिबार बारि सिमाङाव नुलाबाया आंलाय। आयु आयु थोदस, मासाव खनसेल' आङो बेबादि समायना समायना सिख्लाफोरखौ सिमाङाव नुयोलै। मासाव खनसेल' फैयो बेबादि सिमांनि अफारफ्राबो, नुलाबाया जानला मोनला। खाफाल नांगौ, खाफाल। आरो स्कलारशिपआबो हाबबावबायसो मैया। खाफाल माने खाफाल, खाफाल इन्टु 100। बेखौ खाफाल होनाबा माखौथो होनांगौ जाखो? हाबाब हाबाब, माखौथो होनदों? खाफाल दंबा ना गोरानाबो बिदै दैयो होननानैलाय। स्कलारशिप मोनबाय सना गुरलाब गुरलाब, स्कलारशिप मोनबाय सना गांलाब गांलाब, गांलाब गांलाब सना गांलाब गांलाब, स्कलारशिप मोनबाय सना लांगाब लांगाब, थाखा मोनबाय सना गांलाब गांलाब, गारलानान होगोन आं नोंनि सायाव, रांखावरि आं गारना होगोन, स्कलारशिपखौ आं रानना होगोन। ओइ दासो जादों दा, ओइ बल्ले बल्ले, बुर्रा जिन्दा रहे पुत्तर। हेलौ, दिस इज लावदुम स्पिकिं। औ, बहाय दं? फैदो। माथो खालामबाय थानो दिनैलाय? स्कलारशिप हाबनायखौ मोनथियाखै आरो। हाबाब, माखौ दिनैलाय साहा लोंलायलायनांगौब्रा? दिनैनि दिनाव न'नि साहा लोङा। दिनै साहानिफ्राय लानानै मोनानि ओंखामसिम गासिबो बाहेरायाव। फैदोल' दिनै थाब थाब माबार फै। Hey, what is that you are speaking? This is the nonsense you are speaking today. Today is scholarship हाबबाय। जाम्बा जाम्बा you are talking. जाम्बालाय मा बारल' फैदों नोङो? हाब, बेरे फुजानि मासे साफा सिख्ला नुलायखोब्रा आंलाय। खाफाललै दिनै खाफाल। बर'ना नेपालि ना जापानिस ना करियान जाखोब्रा जारौआलाय? हाबाब हाबाब। जारौ फुंनि समाव ओइ सिखोला, अबहाय थांनो साइकेलजों? ओइ आजोलि, अबहाय थांनो साइकेलजों? आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नेहैयै, हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ? हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव? रथ'ब्रा सना रथ'। स्कलारशिप मोननायनि मेथाइ जाहोगौमोन आं। मेथाइ नोंनो मेथाइ। हे, थांबायसो नै माथो। मेथाइ जाया नोङो मेथाइ? ना बर'आनो नङा जाखोब्रा? हैद, बर'आनो नङा दालै, बुजिया होनदां बियो। थांनांसिगोन। ला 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 दे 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 दे। I am a disco dancer. जायो आं अमा बेदरखौ डेन्जार। पेम्पेर पेम्पेर। स्कलारशिप हाबनायखौबो खबरानो गैबावामोन आंहा। लावदुम खिथाहरामबा जाम्बा जाबायमोन आङो। जेयाव नांखानाय नाखौनो जानो रोंनाय नंलामोन आं। फैसाया सेवनानै थासिगौमोन आंना एकाउन्टाव। बे फाग्ला बेबादिजों जायो। जाम्बा जामारलांबायलै आङो, बावग्रा जामारलांबाय। बे बोरै जाबावनो दे, एसे सोलायनांसिगोन आंबो। दासो दिन मोजाङा फैदों जोंना। अपना टाइम आएगा, अपना टाइम आ गया है, अपने पास अब सब कुछ है, स्कॉलरशिप है, क्या है, तुम्हारे पास क्या है? गाननांगौ जोमनांगौ जानांगौ लोंनांगौ, एबारनिफ्राय अनलि स्पेशल साहा, मम', बेबो पर्कनि मम'सोबाव, ओमफ्राय चिकेन बिरियानि, बेनो एबारनिफ्राय सामफ्रामबोनि खाजा।
Langgap langgap but juta gangan sona jengklam maklap gosla pen gangan मेरा जूता है जापानी मेरा पेन इंग्लिस्तानी मेरे पास आज है स्कॉलरशिप मनी मैं आ रहा हूँ गोथाव गोथाव बेदर जानो A few moments later. Wah, माथो हिर' जानानैसो फैदोंलाय नोंबो ओमफ्राय लावदुम खबर सबरा मोजां ना Yes मेब्ला I am fine good better best very awesome very beautiful thank you Wah लेबेलफोरखौ बुंनाङा माथो दिनैलाय दे मोजां मोजां गाज्रि नङा या Today we scholarship मोनबाय doing we रंजायिं बेरायिं eating अमा बेदर सावजायिं गरम गरम eating thank you थोद थैखागोनलै नोंजोंबो लावदुम माथो नंदों माबादि मोनदों आंनि नाफाम इंलिस रायलायनायखौलाय हिट ना फसायदों नामा नोंबो हागोनब्रा नोंबो हागोन आं बादि रायलायनो थै जाम्बालाय आंहाबो आंनि स्टाइल अनला इंलिस दंखायोब्रा नङादां दाउ खिबु स्टाइलसोदां नोंना माबा दाउ खिबु जानानै रायलायनाय बादिसो बोलाला लांजोबो माथो मेब्ला नोंनालाय दाउ खिबुखौनो मोनजाबा रंजालाय नोङो लावदुम दाबादि लकडाउन समाव बे दाउ खिबुआ बेसे गोथाव मोनथिगौ नोङो बाजाराव सिख'लायो बेखौनोबा मानसिफ्रा जाम्बाया आंखौसो बखिलाबायदों बियो दे बाद होथ'दो बेफोरखौ थाखा फैसा मोननाय दिनफ्राव बेफोरखौ रायलायबाय थायो नामाब्रा ओरैनोबा फुंनिफ्राय जेबो जायाखै साहाबो लोंलायलायाखै आङो खुसिजोंनो दिनैहाय थौदो थांनोसै जाखाव रेस्टुरेन्टआवनो जाखावजोबनानै फैनोसै माथो खालामबाय थाबावनो थांजोबनांगौ दिनैहाय बाजै बिबाजै बिमानै बियादै गासिबो हटेलावनो जाहैजोबनांगौ दिनै बिगुमै थिगुमै बिदा फंबाय जेरावबो थांजोबनांगौ थौदो बिदिबालाय जानाय लोंनायाव आंखौ बुंनांलायखायालै जाखावना लोंखाव हटेल जाखावजोबनानै आइटेमफोरखौनो फोजोबबोजोबनांगौ दिनैहाय जायगायाथ' मोजांमोनलै लांदांदांनो हटेलालाय नामाबो दाउ खिबुलायबावसो हटेलाबो ओंखायनोथ' फैबाय जोङो जानो माबादि दाउ खिबु हटेल नायथारनि दिनैहाय माबादि जाहैयो आरो मानसिफ्राथ' जरा जरा जा गोथाव जालायलायो सेंग्रा सिख्लाफ्रा माथो नायथारनि दिनै जायखिजाया नोंहा जालांजोबनांगौ दिनै बे हटेलनि बुस्थुफोरखौ दाउ खिबुखौबा मोनोना मोना नामल' ओरैनो नामा सोंहरनांगोन औलै आसोल नाथाय माथो वेटारानो दाबो फैयालाय माबादि दाउ खिबु हटेल जाखो बियो ना सालायग्रायानो दाउ खिबु मारसिब्रा बेबादिखौ जोंगारोलां फाग्लानो दाउ खिबुफोरखौ थाब फैनांगौब्रा जालायलांला उखैनाया बेनोथ'लै बेबादिखौनो मोजां मोना आङो जेरै हटेलनि नाम बेबादिनो मानसिफ्राबो बेबादिसो नामाब्रा थाबबो फैया माबो फैया ओरैनोबा फ्रम मर्निं माइ स्टमाक गुरगुर गारगार सेयिं उखैनाया जालायलांलायिं मा फाग्ला बिसोरलाय ओइ वेटार ओरै फै ओरै दाउ खानासो नामा मानसियानो फाग्ला बेबादिजों जायो हटेला हो Yes sir आंखौ लेंहरदोंमोन नामा How may I help you sir नङालै नोंखौ लेंहराखै साला दाउ खिबु आधा घन्टानिफ्रायनो लेंहरगासिनो आरो आंखौ लेंहरदोंसो होनबावदों नोङो मेगना नोंना ब्लाइन्ड हेपेन नामा हो निमाहा होदो सार I am sorry नोंसोर मा जायो गासैखौबो दानो लाबोना होफैजोबगोन आं गासैबो रेडि जोबखा दे चिकेन तन्दुरि 10 पिस चिकेन ललिपप 20 पिस पर्क चिल्ली 5 प्लेट आरो लोगोसे सबाय अमाखौ प्लेटसे लाबो माम्बार आयु एफा बुरजा बुस्थुआबा जोंनाव दंना गैलाथाय सार दे जेसेबां हायो एसेबां लाबोगोन दे सार थोद दाउ खिबु गासिबो रेडि जाखाजोबखाबाय होनखानाया बेबादि जायो सोरबा माम्बार लाबोबा लाबो थाब नङाबा खिबुआ गोजा खालामजागोन आरो खोनासं ससबो लाबोफा मिथिबाय सस दाबा जागोन सार हगा दिनै मा गाज्रि दिन लोगो मोनफ्लांखांलाय दाउ खिबु हटेलाव थायै आंनाबो नामा दाउ खिबुसो जालांबाय बिगुरा लेबेलानो बाराथारमोन बेखारावनो आधा घन्टा नेहोबायना जोंखौ साला
A few moments later. Berubah, mathो दाबो लाबोदिया आयौ मासे रायखस जासुला कास्टमारलै बिसोरलाहाय दखानखौनो जाजोबसिगोन नामा जोंनिखौ सिखोनोनो हालायलायला ओरैनोबा थै रं-रंखा नै लाबोबाय सार लाबोबाय दानिया जाखावजोबदो सार हटेलाव जा दंमोन बेखौ लाबोजोब्बाय आं नोंसोरनो दासो जाथों लाबो माबार लाबो इउ आर ए गुड बय दे होमबा आदामोन इन्जय योर चिकेन भाजा आयौ माथो लावदुम हाजोबादि गोजौ जाबाय जों अर्डार हरनायालाय नङाबा बिदिबा मारै फोजोबनो हानांगौ जोंलाय दे होखावजोब जाखावजोब हादा हा सोखावजोब मोनथिबाय लावदुम दिनै 5 बोसोरसोनि उनावसो आं बेबादि खाजा मोनजासिगोनलाय एफा गोबां फाग्ला थोस दे मेब्ला लासै जाबाय था खाब दाब नङा स्ल' इटिं स्ल' धीरे से दाउ बेदरखौ तुमखाना धीरे से चिकेन को उदय के अंदर ले जाना हाब गोथावथार यामी यम आं अर्डार हरनाया थामाम जाखायो यामी यम विनार चिकेन डिनार जय चिकेन की जानायाथ' जाबायलै मेरला माबादि जादोंलै नोंनि मथेबा 1 घन्टासो लाखाबाय फोजोबनोनो आरो नै 1000सेसो बारखासिगोन बिलाबो गाज्रि नङा नंनाया लावदुम थिग थागैनो दं जायखिया दाउ खिबु हटेल नालाय दाउआनो स्पेशेल आइटेम जाहैबाय बिसिना औब्रा मागोनासो दाउ खिबु हटेल नाम दोनदों बिसोरो आसोलफ्रा सार माबादि जाखो जानायफ्रालाय माबाफोर नांबावगौमोन नामा सार गाज्रि नङा मोजाङानो जादोंथ' दाउ खिबु नैबे 500 थाखाया ला टिप होबाय आं नैबे 500 थाखाखौ दिनै फैसायानो फैसालै जोंना स्कलारशिप हाबनायनि लादो बेखौनो थेंक इउ स' माच आदा थेंक इउ दे जेबो नङा फंबाय आयौ माबादि मानसिमोनलै बिसोरलाय रायनानै 500 थाखा गोजों टिपबो होलांबावबाय आंनो फाग्लालै दिनैनि दिना आयौ मा मानसि दं मारो संसाराव भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुबोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों